गाज्रिखौ दिन्थिनाया जोंनि बे मालाबाबो थांखि जाखानो नाङा मोजांखौसो जों दिन्थिनो थाखाय साखाफारा जाखानांगौ दा बे आरोखि गोजोननाय थाबाय नोंथांनि जों मिथिनो मोननायाव जिहेतु नोंथांनि गिबि थांखिया मा आरो फैयै फैयै नोंथाङा मोनसे समाव बबे माब्ला आरो बबे दिगजों नोंथाङा माने गावनि थांखिखौ आफादाव फैनानै बर' हारिनि थाखाय सोमावसारनांगौ बे जा पइन्ट टार्निं पइन्ट बेखौ माब्ला मिथिनो हादों बे सोंनायनि फिननायाव आङो बुंनांगोन जे ओरैनोथ' आंनि जि मोनसे जिउनि थांखि बेयो आं दहाय एसे बुंबाय आंनि जिउनि थांखिया गिबियाव एसे एखुथा हारसिंनि बायदिमोन आरोखि आरो बे एखुथा जिउनि थांखिया आंना बेनोमोन लेखाखौ खिन्थु फरायनायनि हाबिलासा दंखायो लेखा गोरों जानांगौ बे खिन्थु दंखायोमोन आंनाव लेखा गोरों जानानै मोनसे मोजां कम्पिटिटिभ एग्जाम होनांगौ कम्पिटिटिभ एग्जामखौ पास खालामनानै सासे गोजौ थाखोनि बिबानगिरि जानांगौ माने अफिसार जानांगौ आरो बिदिनो माबा मोनसे समाजजों खामानि मावनो हायो जायखि पजिसनाव थाथों मानो अफिसार जानानै खामानि मावलांनांगौ बे आंनि एखुथा मिजिंमोन बा थांखिमोन आरोखि गिदिरथार बे नैबे राजखान्थि लाइननि बाथ्राफ्रा बे आंनि उननिसो आरोखि बोरैबा जिउआवहाय आनान गसाइया बोरै आंखौ दैदेनलांदों बा आंखौ बे लामाजों फैहोखो बेखौ आंनो मालाबा साननानै एसे गोमोयो आंनि थांखिया राजनितिनि मालाबाबो थांखि गैयामोन आंनाव आङो बुंनो थाङोबा आफादाव थानानै खामानि मावनायनि जि मोनसे आंनि बाथ्राखौ बुंनांगौबा गिबियावथ' आङो जेला कलेज फरायो बिए फरायनायसिम आङो मोनसेबो मिथिङाव आङो थांखाया एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआ जथुम्माजा बावहाय आं थांफेराखै आरो आं मिथिंनि एड्रेसिंबो होनो रोङा बे समाव हयारे जों बिए फरायबाय मिथिंनि एजेन्डा लानानै माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौबा मा बुंनोब्रा आं आन्दायखायोसो आरोखि आंनाव जेबो बेनि मिटिं खुंनांगौनि बा मिटिङाव जि मोनसे एजेन्डा सेट खालामनाय जायो फारिलाइ लानाय जायो बे एजेन्डाखौ लानानै आं मा बाथ्रा बुंगोन फालाय आं गावखौनो खोब माने जारला मोनखायोमोन आरोखि दा आं बुंनांगोन जाय समाव आङो कलेज फरायदोंमोन बे समावहाय मिटिं माथांखौ गोसो होग्रा सासे आंनि लोगो दंमोन डनेल बसुमतारी बे नाथाय बे लाइननि मानसिमोन बेसो मिटिं माथां गायोमोन थाङोमोन मिथिङाव मा सावरायबोखो बेखौ आंनो खोन्थाहोयोमोन आं जेला कलेजाव फरायनानै फार्स्ट जेला जों फरायहैजेनो होमबा लजिङाव एसे थानो मोनदों जोङो बेनि उनाव दैबाना फैनानैसो जोङो गावसिबो गावस्राजोबनो गोनां जादों बे जाय समाव जोङो कलेज फरायहैजेनदोंमोन बे समाव जोङो एसे मोजां फरायनो मोनदों दान मोनथामसो आरोखि दा बे समावनो बियो मिथिं गाखायो डनेल बसुमतारी मिथिं गाखायो आरो बे लामानिनो बेफ्रावबो फरायनाय समाव जों गोजौ फरायसालियाव फरायनाय समावबो बे आयदायाव बियो एसे आखा फाखा आंहाथ' मोनसे गोसोआव दङ आं गोसोखाङो आरोखि लाजिनोबो ओंखारो मिथिंनि बाथ्रा बुङोबा आसु आन्दलन जादोंमोन ना 1983 जोंनियाव बहायबो बिनि सोमावसारनाय दोहौआ नांफैदोंमोन हारसाफोरनि जि मोनसे फरेनार रिस्कखौ लानानै गुबुनारि होखारनाय बे आयदाखौ लानानै सोमावसारनाया बहायबो जाफैदोंमोन आरो बे समाव दैदेनोमोन जोंना रुंसारि जाबाय बे आदाया हुमेन बुरागहाय खुकल बुरागहायनि बिदा हुमेन बरगहाय बेयो बावहाय दैदेनगिरि बे समाव दाना जोंनि स्कुल आरो बिसिनि स्कुल खाथिखाना असमिया हाइ स्कुलजों जोंनिजों आङो क्लास 8आव फरायबाय बे समाव क्लास 8आव मोनबाय आङो 78आव क्लास 6 79आव 83 आङो क्लास 9आव मोनबाय आरोखि 83आव बेनि आगोलनिफ्राय जादों माबाया 83आवथ' मासाखारसो जादों बे गहपुर आरो लखिमपुराव हारसा बर'जों दांगा हांगामा जाना 83आव जादों खिन्थु आसु आन्दलनाथ' बिनि आगोलाव जादों आङो जेब्ला लोगो मोनो आसु आन्दलन बे समाव हारसाफ्रा बे हुमेन दाया बिराद एक्टिभ आफादखौ लानानै आरो
फरेनारि स्कुल लानानै आरोखि गुबुनारि होखानाय स्कुल लानानै बे बिराद मावथि आरो खोब माने एक्टिभथार दा जोंनियाव बहाय फैनानै जोंनि फोरोंगिरि सारमोनजों रायलायफैबाय हारसा बर' लोगो लानांगौ आरो बे सोमावसाराव बाहागो लानांगौ दा बेखौ बे थांखियै जोंखौबो लिंना लानानै थाङो खेबसे गावसोर बे माने असमिया गोजौ फरायसालियावहाय बावहाय बिसोरजों जों मोनसे आफाद दानाय जायो क'अर्डिनेसन बे क'अर्डिनेसन कमिटियाव आफादगिरिया हुमेन दाया जाबाय आरोखि फरेनारि स्कुल लानानै हुमेन दाखौ आफादगिरि खालामनाय जाबाय आरो एक्टिभ खाथारबो ओमफ्राय दाना डनेल बिथाङा गाव जानांगौमोन डनेल बसुमतारिया गावहासो बे फारसे माने इन्टारेस्ट गोनां मानसि गोसो गोनां मानसि आंथ' लेक्सारबो होनो रोङा आं दहाय बुंखायाखै होनबा हारसा बुंनो रोंखाया आङो दाना आंखौ मा प्रप'ज खालामगारबायना बे दाना सेक्रेटारि आङो फरेनारि इसुनि बे क'अर्डिनेसन कमिटिनि हुमेनआ आफादगिरि आङो गाहाय नेहाथारि आंखौ बानायनानै दोनबाय आंथ' खिफुद्दा खेबसेबो मिटिं एटेन्ड जाखायाखै आं रोंखानो मा हारसा फंसे बुंनो रोङाबा दा बे माबायाव आङो खोब माने बोरैबा गावखौनो लाजिनांनाय मोनबोबाय थानांदों आरो बेनि गेजेरजोंनो नाजाबोनायाबो फैदों जेब्लानाखि प्रब्लेमाव नोङो फेस जानाङो प्रब्लेमाव फेस जानांबा नाजानायाबो फैयो आङो लाजिनांबाय नालाय आंथ' हारसाखौ रोंनांसिगोन बे नाजानायाबो फैयाखै नङा आंनाव फैदों आरोखि ओंखायनो लासै लासै एसे डेभेलप जाबाय कलेजाव फरायनायावबो जाजोबा इंराजिखौबो जोङो अल इंलिस बुङोबा लिरनायाव फैयोबाबो रायलायनायाव फैजोबनो नागिरा हेबिट गैया लिरनो हायो सेन्टेन्स मेकिंफ्रा थिग जायो ग्रामार गासिबो थिगानो जायोबाबो नोंनि जि मोनसे कनभारसेसन सावरायनायनि टकिं बेयो नोङो हुदा खालामाबा बावहायबो नोङो आरो लाजिनांबावनायनि खाबु थायो आरोखि ओंखायनो हुदा खालामनायनिसो बाथ्रा फैयो बावहाय दा जायखि जाया आफादाव आङो लोगो मोनजेनबोनाया बुंनो थाङोबा बेनोमोन आसु आन्दलनाव गुबुनारि होखारनाय सोमावसारनायावनो आङो खाबु मोनजेनदोंमोन नाथाय आं जेबो मावनो हायाखिसै राव लेंगुवेजनि प्रब्लेमनि थाखाय एक्सप्रेसन आहा केपासिटि गैया बे समाव दा जायखिजाया बिनि गेजेरजों आङो कलेज फरायहैबाय बङाइगावआव दा बङाइगाव कलेज फरायहैनाय समाव डनेल बिथाङा आंनि आंगो लोगो बिथाङा मिथिं माथां गानानै फैयो आंनो रादाब खोन्थाफैयो आं रागा जोङो आं मानो रागा जोङो एफा गोजाननिफ्राय जों फैदों कलेज फरायनो सारमोनहा जोंनि सायाव बिराद मिजिं दङ ओनसोला जोंना मिजिं दङ जोंनि सायाव लेखाथ' जों रोंलांनांगोन मोजां पास खालामनांगोन थुलुंगा होनांगोन जोंनि हजोंनि मानसिफोरखौ दा नों मिथिं गाबाय थायोबा फरायनाया थिग जायाबा बोरैहाय पास जानांगौ जाखो आं बोराबो आरोखि बे खोन्थायो दिनै ओरै मिथिं जादों उमुक जायगायाव जादों बेखौ सल' खोन्थाफैयो बे सल' खोन्थाफैबा आङो आरो फारसेथिं आङो लजिं नेनाङो गावहाथ' मिथिं गाहैबाय बेनोबो आंहा खुद्रिनाय थायो दा बे आं खुद्रिबा बे मिनियो बे मिनिना बुङो बसुमतारी नोंथाङा मोजाङै फरायदोलै सारमोनहा नोंनि सायाव नों मोजां जाबानो नों फरायनानै बारग'बानो बिराद गोजोनगोन आंथ' मिथिं माथां एसे गिदिंग्रा जाबाय नों मोजां फरायलै आरो जेब्ला बिदि बुङो आं रासिन रागा जोंमोन बेखौ माने आंनि सायावल'लाय बेलाय आंल' रेसपन्सिबोल नामा फरायनांगौआ नोंबोथ' फरायनो फैदों नोंबोहाबोथ' फरायनांगौ आं बिदि रागा जोंमोन आरोखि सानैसो बिदिनो एसे जोंनि लोगोनि बोराबलायनाय आरोखि बे दा बे रोखोमैनो जोङो आंहा गोसो गैयामोन खिन्थु बिथाङा गोसो दंमोन आरो बिथाङासो बे लामानि मानसि आं बेखौ बुंनो लुबैयो खिन्थु हरखाबै जेब्ला आं पिइउ पास जाबाय बे पिइउ फेल जाबाय फेल जानानै बे बहाय थाफैबाय आंहा एडमिसन लानानै फरायहैफिनबाय गोबां जेंनानि गेजेरावबाबो आरोखि दा फरायहैफिननायनि माबायाव बुंनो थाङोबा हरखाब सानसेखालि आर्मिनि जि मोनसे माबा लादोंमोन लखिमपुराव रिक्रुटमेन्ट जादोंमोन आरोखि बावहाय बेयो आर्मि सिलेक्सन जानानै बे थाङो दा बेयो बुंनो थाङोबा राजनिति फोथारावहाय बा नैबे आफादनि जि मोनसे दिगजों खामानि मावनांगौमोन बेयो बावहाय आखा फाखामोन आरोखि आं बुंनो लुबैगोन खिन्थु बोरैबा बोखालांबाय माने बेखौ आर्मियाव लांनाय जाबाय आं थालांबाय दा कलेजाव फरायनाय समाव बिए जेला आं फरायबाय गोबां माबानि गेजेरजों आरो बे फरायनायनि समावहाय सम सम आं क'क्राझाराव थाङोमोन क'क्राझार कलेज बावहाय जोंनिफ्रायबो फरायहैदोंमोन जोंनि जुनियर बा आंनि उननि बेट्सनि फरायसा परिमल बसुमतारी बेयो दा डायबेटिसआव दाख्लै बारा गोबाव जायाखै रुंसारि जालांबाय
बियो क'क्राझार बयस हस्टेलाव थानानै फरायो क'क्राझार बयस हस्टेला बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हेड अफिस दुलाराय बर' फरायसा आफाद मिरुनि हेड अफिस बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबां मावथिफोर थायो बा मावथिफोर दङ बावहाय थानाय जानाया फ्रि दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझारनि बयस हस्टेला हौवासाफोरनि हस्टेला बर' हारिनि थाखाय बर' फरायसा आफादा मा एजेन्डा दं मावनो गोनां बे मावनो गोनां एजेन्डाखौ मावफुंनांगौआव बिसोरनो अफिस नांगौ जायोमोनखाय बे अफिसा बुंनो थाङोबा क'क्राझार बयस हस्टेलानो बाहायनो थायोमोन बड'फानिफ्राय जागायनानै बा बिनि आगोलनि दैदेनगिरिफोर सानसुमा दामोन उनाव आदा सोमलामोन फैदों आदा सोमलाया बारा गोबाव बहाय थायाखिसै बुंनो थाङोबा उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बेनि समनिफ्राय सोमावसारनाय मैखोम जाबाय नालाय गोख्रों जाबाय नालाय क'क्राझार बयस हस्टेल नागारनो गोनां जायो आरो क'क्राझार बयस हस्टेलखौ नागारनानै जोङो दस्रायाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिसखौ शिफ्ट खालामनानै खामानि मावनो गोनां जायो दा बिनि आगोल आङो बुंनो थाङोबा बङाइगाव कलेजनिफ्राय क'क्राझार कलेजाव बा बयस हस्टेलाव थांदोंमोन सानसेखालि बेयो 1986 नि बाथ्रा 1986 क'क्राझार बयस हस्टेलाव थांनानै आङो परिमल बसुमतारीखौ ओरैनो जायगानिखाय बोरै सोलिदों बोरै फरायनायफ्रा जादों जायाखै रादाब लानो थाङो ओरैनो लोगो मोननो थाखाय थाङो आरोखि बावहाय आं लोगोबो मोनहैबाय लोगो मोनहैनायनि उनावहाय बोरै बोरै मोनथिगोन दसेनो गोदान मानसि नुबा बिसोरबो सुलाद लायो नालाय खौरां लायो नालाय परिमलखौ लेंहरग्रोबाय परिमला बावनो थाखायोमोनखाय बड'फा आरो बड'फानो लेंहरदों ओमफ्राय सोंनायाव बे खोन्थादों आंनि सोमोन्दै उनाव दाना मोनथिखांनायनि उनाव आंखौ लेंहरबाय आं अक्ट'खौ गोसोआव गैया खिन्थु 86 बड'फाया आंखौबो लेंहरबाय बे सोंबाय आरोखि बे समाव माने बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनसे मोनसे अर्गानाइजआ जागासिनो दं प्रग्राम लायाखै खिन्थु मानसिफोरखौ जे मोनथिहोनांगौ फोसावनांगौ बे खामानिफ्रा 86 निफ्रायनो बड'फा आफादगिरि जानायनिफ्राय बेखौ स्टार्ट खालामदोंमोन नालाय बड'फाया ओइदिनखालि क'क्राझार बयस हस्टेलाव जिरायनानै दंखायोमोन ओमफ्राय आं सहैनायाव आंनिफ्राय परिमलनिफ्राय मिथिग्रोना लाबाय बेनिफ्राय आंखौ लेंहरनानै सोंबाय बे समावहाय जोंनि जिल्लायाव सोर सोर दैदेनगिरि आं जेबो मिथिथारा बड'फाया सोंदों आरोखि फंबाय नोंनि नामा मा नाम बिनिफ्राय जागायजेनबाय खोन्थाबाय आं नों बहा फरायो बङाइगाव कलेजाव फरायो आङो दा सेकेन्ड इयाराव BA सेकेन्ड इयाराव बुंबाय ओमफ्राय बे खोन्थालांबाय सोंबाय थाबाय आरोखि नोङो मिटिं माथांफ्राव थाङो आंखौ सोंदों आरोखि मिटिं माथां बिदिनो थाङो ना थाङा नोंलाय आंखौ सोंबाय आं बुंबाय आदा आंथ' मिटिंफ्राव थांथ्रा आं थांफेरथाराखै होनबाय आच्चा फंबाय नोङो नोंसोर जिल्लानि एबसुनि आफादगिरि नोंसोर जिल्लानि लखिमपुरनि आफादगिरि उमुखखौ मिथिना मिथिया होनबाय बे समाव बरेन्द्रनाथ ब्रह्म आफादगिरिया बिनि नामखौ लादों आरोखि आं लोगो मोनफेराखै आदा आं मिथिया होनबाय आरोखि आरो सोंबाय सानैसोनि नाम आं खोन्थारोङा बे समाव माने मोनसेबो मिथिंखौ गाखायामोन नालाय आङो एबसुनि जेबो मिथिगा आं बे समसिम दा बावहाय आं खोन्थानो रोङाखै थेवबो मा सानखो आं मिथिया बड'फाया मा सानखो आं मिथिया बे समावथ' जों उपेन्द्र होनो आरोखि बे बुंबाय आरोखि ओंखामबो जाबाय जयैनो क'क्राझार बयस हस्टेलावनो ओंखामबो जाबाय ओंखाम जालायखांनायनि उनावहाय आरो माबाबाय जिरायबाय बिफां साया दङ हस्टेलनि गाहायावहाय बिराद मोजां बिफां साया दंखायो जिरायलायबाय रायलायबाय जोङो बुंबाय फंबाय सम सम बिदिनो फैबाय था रायलायनि बिदि जाबाय ओमफ्राय गाबोन फैनाय जाबाय मा सानदों आंथ' मिथिया आंनो खोन्थायाखैबो गाबोन फैदे होनबाय फैगोन आरो ओमफ्राय फैगोन होननानै गमबायनो आङो जों अखानायै फुङाव थांदों आरो 9 बाजिसोआव दाना मोनसे जायगायाव माबा थांगोन बे जाबाय दुधनै बख'आव फैगोन आंथ' मिथिया फैगोन होननानै दाना गाखोफाहोबाय आरोखि बे समाव एम्बेसादर क'क्राझार गंसे गुफुर एम्बेसादर दं बेखौनो भारा लानानै मिटिं गायो आरोखि थांलाय फैलाय आरो बेखौनो बयबो दस्राफ्राव भारा लायो दा जों माने एबसु हिसाबै बेखौ माने गोलाव समनि थाखाय बाहायनाय आंहा गोसोआव दं आरोखि जोंनाव बेहाय मिटिं गाफैनायफ्रावबो बड'फाया बे एम्बेसादरजोंनो फैदोंमोन गुफुरमोन आरोखि एम्बेसादरा दा जायखिजाया आंखौ गाखोफानो थिननायखाय गाखोबाय जोङो गासै बेवहाय 6 सा एबसुनि दैदेनगिरि गोजा
बावहाय बड'फा थाबाय बेनिफ्राय सासे काराटियान दंमोन बे समावहाय तरुन बड'गाव सिखा गामिनिमोन बेयो माने बडिगार्ड हिसाबै बड'फाजों थाफाबाय थायो शिलंआव फरायनाय बे काराटे रोंनानै थांनाय मानसि बे थाफाबाय थायो बेफ्रावबो फैदों बड'फाजों बे जेब्लानो बड'फा फैदों बेवहाय फैबाय थादोंमोन बे ओमफ्राय लोगोआव थाबाय आदा सोमब्ला बसुमतारी बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आफादगिरि ओमफ्राय गारलाबाथा बसुमतारी दङ बेबो गाखोबाय आरो लोगोसे अनसुला गोरा बड'सा बिसोर गाखोजोब्बाय ओमफ्राय थांबाय जों थांनानै आंथ' मिथिया बहा थांगोन बे समाव जगिगफा दालाङा जायाखै जगिगफा दालाङा बेयो आबुं महर मोनाखै जोङो फेरिजों बारनांगौ थांनानै दुधनिबो बारबावबाय दुधनि बारनानै ओमफ्राय बक' मोनफैबाय बक' मोनबा सासे जोंखौ नेगासिनो दं बेबो क'क्राझारनिनो बे अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोनलाय दराय बर' फरायसा आफादनि बिजय गौरम होनो बेखौ बिजय बियो बक'आव जाय गामिथिं हाबगोन बिथिंहाय बे लामायाव जिरायनानै दंबाय थायो जोंखौ नेदों आरोखि दाना बेबो गाखोफाबाय बे लिंलांबाय बे थों थों गाखोखाबाय आरोखि दाना मोनसे समावहाय मिटिं जाबाय मिटिं जाखांनायनि उनावहाय ओंखाम जाबाय मिटिं जानाय समाव बड'फाया गावनि राइट साइडआव आं फैदों गाव ओमफ्राय आं राइट साइडआव दं ओमफ्राय बाखिया दस्राथिं दं दाना आंथ' बिराद मोखां सोम सोम आंथ' जेबो रोंथ्रा आंखौ माबा बुंहोगोन नामा आंखौ माबा बुङोबाथ' मा बुंबावनांगौलै आं बिदि सानबाय थाबाय आरोखि दा जेबो बुंहाखै आरोखि मोजां मोनबाय आं थांखिया बेनोमोन जानांगौ दा एसे सोलोंनानै लाथों आइडियाफोरखौ केपचार खालामनानै लाथों बे थांखिमोन जानांगौ आं बिदि सानो आरोखि दा बियो खोन्थाना होदों लखिमपुर जिल्लानि नैबे फंबाया बङाइगाव कलेजाव फरायो BA सेकेन्ड इयाराव फरायो बे माने सिनायथि होनायाव मोजांथार बड'फाया मानसिफोरनो सिनायथि होनायाव खोब मोजां दा सिनायथि होनायनि उनावहाय मानसिफ्रा मोनथिलायबाय बयबो बिदिनो खोन्थालायबाय गावखौबो खोन्थाना लायो आंबो खोन्थानो गोनां जाबाय बेफोर माने सिनायथि लालायनायाव बे जायो आरोखि दा बेनि गेजेरजों जोङो मिटिंखौ ओइदिनखालिखौ फोजोबनायानो जाबाय ओंखाम जानानै जों रिटार्न जाफिननानै गावबा गाव न'आव थांबाय बिदिनो बड'फाया सम सम आंखौ लेंहरो आं फैयो ओमफ्राय बिदिनि गेजेरजोंनो दिनै एसे गाबोन एसे आरो रादाब लाग्रा जाबाय बे आङो बांसिन बन'गाव थायो बन'गाव आनसलिकनि दख'रानि मावथिफोरजों आंनि लोगो गोबां थाबाय नालाय बिसोरजों थाहैयो आङो लजिङावबो बिसोरजों थायो आङो दा बुंनो थाङोबा आफादाव फैनाया आङो बड'फानि जाहैनो आफादाव फैदोंमोन आं बेखौ लाबोजेननायानो आंनो लाबोजेनदोंमोन जोंनाव रायजो बिनायनि जे मोनसे दोहौ माने बर'फोरनो जे आलादा रायजो नांगौ खनखसनिफ्राय सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव बेखौ गोरबोआव बा जों गोसोआव लांहोनाय गिबि सुबुं बुङोबा बड'फा आरो बन'गाव दख'रा बर' फरायसा आफादनि मावथिफोर दा आङो बुंनो थाङोबा बर' दख'रा फरायसा आफादनि बै समनि आंनिनो बिदा गोदा आरो लोगोफोर बिथांमोनखौबो आङो गोसोखांनांगोन बिथांमोन थाफानानै मानोना आङो बड'फाजों जाय बाथ्राफोरखौ मोनथिजोबाखै बिथांमोनजों मोनथिदों आरो बिथांमोनजों मोनथिस्लाबैखौ आं बड'फानिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिदों आरो बिथांखौ लाबोनानै रायजो राजानो बाथ्रा बुंहोनाय जादों बेनि उनाव मिथिं गाबफैबाय थानाय जादों बिनिफ्राय मोनथिलांदों दा गावबो सानबाय आरो बे समाव थासारिया ओरैबायदिखामोन बर'फ्रा माने फरायनायावबो मा जाबावगोन फालाय दिनै हारसाफ्रा जोंखौ नाख्रेबनो नागिरबाय नाख्रेबनानै गावसिनि राव हारिमु लाहोजोबनो नागिरबाय बेफोर मोनसे थासारिजों गोसोआ बिग्रायखांनो हमबाय नंगौ जुजिनांगोन जोङो सोमावसारथारनांगोन सोमावसारनानै माबा मोनसे बर'नि थाखाय लाबोनो हायाबा जोंहा जेबो निस्थार गैया बे मोनसे साननाया फैबाय खुद्रिनाय फैबाय रागा जोंनाय फैबाय हारसाफोरनि सायाव बा जोंनि आगोलनि दैदेनगिरिफोरनि सायाव जायफ्रानोखि रायजो बिनाय नामाव रायजो बिबोदों नाथाय मोगथाङाव महर होनो हायाखै बिसोरनि सायाव रागा जोंनायफोर खुद्रिनायफ्रा आंनावबो फैनो हमबाय आरो आङो बर' राव बोरै थानो मोनखो दाथ' आफानि बाथ्रा फैदों जाय आंखौहाय गोदान लामा दिन्थिदों आरो बे आफाखौबो आङो लोगो मोनामोनबा आङो बे स्टेजाव फैया दिनैहाय आं बुंनो नागिरनाया आफा जामिनि कुमार नार्जारिनि बाथ्रा आं बुंनो नागिरदों जाय समाव लेखा फरायनाया आंना लामा थुंगेबायमोन समफ्राव दैबानाजों गासिबो सिलिंखार जाबायमोन बे समनि बाथ्रा
5 बोसोरा जों जेबो माने आबाद मोनखायाखै समखंनि रायजो जानाय गासैबो मानसियाबो मिथिगौ बालाबारि जालांजोबखानांदों समखंनि माइ गायग्रा दुब्लिफ्रा बे समाव आदाया जोंना बिश्वेश्वर बसुमतारिया सरकारि फरायसालिनि फोरोंगिरि जाबायमोन दान बान्थाया बै समाव बारा नङा आरो जोंनि न'खरा बिराद गिदिरमोन गासै जोंनि न'खराव 17 सोद्रोमा दंमोन बेखौ नायनांगौआ गोरलै नङामोन ओंखायनो आदानि दान बान्था मोननाया न'खर सामलायनायाव थोआ आंनाव रां थांलामोन बे समाबो आंनि थाखाय मोनसे खैफोद गोनां सममोन बे समावहाय आङो बुंनो थाङोबा लोगो मोनफ्लांहैबाय आंनि दा जायखौ आङो आंनिनो जिउ जोनोम माने गोदान जोनोम होफिननायसो आङो स्वीकार खालामनो गोनां जायो आरोखि बेनि सोरजिगिरि होननानै आं ओंखायनो बुंनाय जादों आरोखि बे आफाखौ बेयो गोलाव जारिमिन आङो मालाबा बुंसै खोमा बेखौ एसेबां गोलाव बुंनांगौआथ' जेंनाबो जागोनदां बेनि अननाय लानानैनो आङो बेनि न'आव थानानैनो आङो क'क्राझारावबो बिनिनो दङ बिनि न' दङ फंबाय बिनानाव थायो बिसोरजों थाफायोमोन आङो बयसोरजों थानानै बड'फाखौ लोगो मोनदों आङो बुंनो थाङोबा बड'फाखौ लोगो मोननाया बे न'आव थानानै आफानि न'आव थानानै लोगो मोनदों आङो आरो लोगोफोरनाव थानानै बड'फाखौ लोगो मोननाय जायोमोन बेमोन आरोखि आं दिदोम थायामोन जेला लेखा फरायनायनि हालोदा गाज्रि जाबाय जिउनि थांखिया आंना आद्रि जालांसै गोसोआ बायबायमोन आंनाबो गोसोआ बायबायमोन लेखा गांनै गांथाम आखायाव लायो फरायनो गोसो ज'आ जि थांखिखौ लाना आं कलेज फरायफैदोंमोन आंखालनि थाखाय थासारिनि थाखाय हालोदनि थाखाय आंना आद्रि जालांसिगोन बे साननाया आंनावबो फैयाखै नङा फैबायमोन गोसो बायबायमोन ओंखायनो मालाबा आब' सासे दंहैयो गुमै दंहैयो बिसमुरियाव बावबो थाङो आङो हरिनथाम थाहैयो लेखा फरायनो गोसो जाया गांनै गांथामसो लेखा लानानै फरायनो नाजाबायबाबो गोसोआ ज'नो नागिरला मालाबा बिदिनो आयंनाव थाङो थागथारायाव आयं बिनदनाव बावहायबो लेखा फरायनो गोसो जाला आं खोन्थाना लायाखै नाथाय जे दैबाना जाना आं बिदि जालांबाय आं बेखौ बुंना लायाखै आरोखि पिउ सेकेन्ड इयार बे समाव पिउ सेकेन्ड इयार आरो टेस्ट एग्जाम होखांबाय आं बे समनि बाथ्रा गोदाव सोराव आङो लोगोफोरजों थायो लजिकआव थायो जाफायो आंनि जायफोरनाखि बै समनि लोगो बनरगावनि बिसोरबो गोबाङानो माने आंखौ मोजां मोनखायोमोन नालाय आंबो बिसोरजों लोगो मोनखाय बिसोरजों थाफाहैनाय बा थाहैनाय जाहैनाय गावखौ लानो हादों आरोखि आं लादों गुबैयैहाय बहाय मनमद ब्रह्म होननाय लोगो दंमोन सहिलाल बसुमतारी दंमोन आरो पबित्र ब्रह्म होननाय दंमोन आरो प्रदीप कुमार ब्रह्म बिसोरजों आङो खोब क्ल'सआव दंमोन आरोखि आरो बिसोरजोंनो आङो थायोमोन जाफायोमोन आरो दा बे बिथिङाव आङो बेखौनो स्वीकार खालामनांगोन जे बुंनो थाङोबा आंनि जिउनि दिंग्राय बिन्दो दहाय जि सोंनाय बे दिंग्राय बिन्दोआव गोबांनिनो बाहाय माबा थाबाय माने गलाय मोन्देर माबाफोर थाबाय आरोखि बावहाय गलाय मोन्देरा बेनो आंखौ जाय आफाया आंखौ गोदान जोनोम होदों बुंनो थाङोबा बेनि फिसालाजों आंनि लोगो जायखौ बर'आव बिसिगि होननाय जायो लोगो मोनहानायाव आंनि सानै लोगो प्रतिसर मोसाहारि आरो रन्जित बसुमतारी बिसोरो थागथारायैनो आंनो उन्दै समनि लोगो बिसोर लोगो मोनो दोनदोंमोन आंखौ लोखि फुजायाव आरो बे लोखि फुजाया थांनाय 1984 मायथाइनि 11 अक्ट'बर बिस्थिबारमोन बिस्थिबार हर ओइदिनखालि जोङो आंनि बिसिगि जायखौ बर' बिसिगि बुङो रिपुन्जय नार्जारी बिथांखौ आं लोगो मोनो बिथांजों एसेबां आङो क्लास 5आव फरायदोंबाबो एसेबां क्ल'स लोगो नङा आंहा ए सेक्सनाव दंमोन बियो डि सेक्सनाव दं डि प्रेयाराव लोगो मोनलायलायो बे आलादा बाथ्रा प्रेयाराव लोगो मोनलायलायो अब्लाबो जोङो क्ल'स नङामोन आरोखि दा लोगो मोनलायनाय समावहाय आङो कलेज फरायहैबाय आंना लोगोफ्रा होमबा मेट्रिक आनजाद उथ्रिबाय आरोखि आं सेकेन्ड इयार बिसोर फार्स्ट इयार दा बावहाय लोगो मोनलायनायाव सिनायखि होयो आंखौ नों सिनायखिना सिनायजाया बेखौ होननानै रन्जित बसुमतारी आंनि लोगोआ बे आंनि लोगोनो रायथिना होयो नों सिनायदोंना सिनायाखै बेखौ होननानै बुङो आरोखि आंखौ आसि थुना बुंबाय बेखौ नों सिनायदोंना सिनायाखै होनबाय बेथ' गोबाव जाबायना आंहा गोसोआव दङ आफाया फोरोंगिरिमोन बर'गाव एम इ स्कुलनिनो
बेनि बे फिसाला देरसिन आरोखि आंथ' सिनायो बिथाङा सिनायलामोन आंखौ बावबायमोन आरोखि आरो लोगो मोनलायनाय रेयारखामोन नालाय लोगो मोनलायदोंबा एग्जामाव खेबसे लोगो मोनदों ओमफ्राय प्रेयार समाव लोगो मोनदों एग्जामाव माने जेला एनुवेल एग्जाम होदों बे समाव जोङो एखे बेन्सआव बोरैबा गोग्लैदोंमोनलाय अब्लाबो बिथाङा बावबायमोन आं बावाखैमोन दा जायखि जाया दा बे फुजाया 11नि फुजाया अक्ट'बर 11 1984 बेनो आंनि जिउनि मोनसे टार्निं पइन्टबो बुंनांगोन आरोखि अखानायैथ' मोनसे हांख्रायनाय थाबाय जे गाबोन नोंथाङा जोंनाव फैनांगौ आंखौथ' गोजाननि होननानैबो मिथिबाय नालाय लखिमपुराव फैबाय होननानै मिथिबाय थागथारानिमोन लखिमपुराव फैबाय आरो दा कलेज फरायबाय बेखौ मोनथिबाय ओंखायनो मा सानदों आं मिथिया जायखिया नोंथाङा गाबोन जोंनाव फैनांगौलै होनना बुंदों आरोखि आंहा लोगोआ रिपुन्जय नार्जारिया बिदि बुंनायखाय आं बुंबाय सोरांग्रोथोंसै होनबाय आं फैनो होननानै आं थोंजों बुङाखै आरो आंथ' जाय फेमिलिनिफ्राय थांनाय आंनि न'खराथ' जे माने हालोदा गाज्रिमोन मालाय आफायाथ' एसे आबौआ माहाजोनमोन उनावहाय माहाजोन जाफैदों आगोलाव माहाजोन नङामोननो माहाजोन जाफैदों दा आफायाबोथ' एसे गोरा एसे रांखावरिनि माबा जाफैबाय नालाय आंहाथ' एसे गिनाय थाबाय लाजिनायबो थाबाय गावखौनो एसे लोरबां साननाया आंनाव जोबाखै बे लोरबां साननायनि थाखाय आंखौबा मा सानगोन आरो गैजा रोङिनि फिसा मोन जेरावहाय बिदि मोनसे साननाया आंखौ गोसोखौ रोखा नङा खालामबाय आरोखि ओंखायनो सोरांग्रोथोंसै गाबोन होननानै आं बुंदों आरोखि बिथाङा जेब्ला आंखौ हांख्रायो ओमफ्राय नङाले फैनांगोन नोंथाङा होनदों आंखौ नङाले नोंथाङा गाबोन फैनांगोन अब्लाबो आं बुंबावदों बे सोरांथोंसै होनना बुंबाय दा दसे जोङो नायबाय गानफोर नायबाय गान जायो लोखि फुजायाव लांदां गान राजा महाराजा जालायनाय बिर थालायलायो बे गान आरोखि बयबो नायनो हायो लांदां गान बे गानखौ नायदों जों दसे ओमफ्राय बे गानखौ नायखांनानै गिदिंबाय जोङो हराव उन्दुबाय अखानायै सोरांबा साथामजों जों लोगो लाफिनबाय प्रतिसर मुसाहारि आरो रन्जित बसुमतारी आंथ' रन्जितजोंनो थाखादों आमाइनि फिसाला बेजों थांबाय ज' साथामजों लोगो नांनानै थांनो ना थाङा बेखौ सोंलायलायबाय आरोखि बेखौनो थांनो थाङा बेखौथ' गोनो गोथो बयबो बिदि बुंलायबाय आरोखि उनावहाय क'क्राझारावबो थांनो एसे गोसो आरोखि बे समाव क'क्राझाराव सिनेमा हल नायनो बे समाव भिडिअ टिडिअ दानि बादि गैया सिनेमा हलावसो नायखायो नालाय ओरैनो फुजा समबो सिनेमा नायनोबो गोसो आरोखि साथामजों दा सिनेमा नायनायाव मटरबो गैया थागथारानिफ्राय गासै बियो 8 किल'मिटारसो जायो क'क्राझार मोननो थाखाय बेखौ थाबायनांगोन आरोखि दा ओंखायनो गोनो गोथो जाबाय जोङो थांनो थाङा उनाव जे जायो थांदिनि बे थांखि लाबाय जों थांनो थांखि लालायनानै थांबाय थाबायलांबाय बे समसिमावथ' आंना लोगोआ खेबनैसो जाबाय जाहैदों जोंखौ लामाथिं नायस'हैनाया जोंखौ नुहुरा फैगोना फैलाब्रा बिदि मोनसे साननाय बेहाबो उनाव जों फैनाय मोनसे सौफैनानै जोङो माबाबाय न'आव हाबबाय जिरायहोबाय न' सिङावहाय ड्रयिं रुमाव जिरायनायनि उनावहाय गामसा गानस्लाय होबाय साहा होफैबाय लोंबाय उनावहाय आफा गैया खिन्थु बुंलांदोंनो आइया खोन्थादों आरोखि माने फरायसाबो नालाय लोगो बानाय बिसोरखौ बिसिखा होनांनो बिदि बुंलांदों जाहैबाय दा बेखौ आइया बुंदों आरोखि उनावहाय मोनथिबाय आङो दाथ' फिसिखि खानांगौ मानांगौ जेबो खोथा गैया आंनि लोगोजों आंहासो फिसिखि खानांगौ बे जेबो आंनाव मोनथिनायबो गैया आं मोनथिलाय होखायाखैबो आरोखि नाथाय जेब्ला जों न' सिङाव जिरायो साहा लोङो बे समसिमाव आं जेबो मिथिथ'वा नाथाय बाहेरायाव जे माबा मोनसे प्रिपारेसन जागासिनो दङ माने बिसिखा थानोसै बिनानावफ्रा आरो सासे देरसिन बिनानावानो बिराद माने बावहाय एक्टिभ रल लादों बुंजायो आरो माने खामानि मावदों बेयो माने हांफ्ला सिफ्ला जि माने खामानि मावदों बुंनो थाङोबा गासिबो बुंनो थाङोबा बेयो आइया थोनदों जानांगौ आइया थोनदों बे मावदों आरोखि मावनाया बिदिनो फिसिखि खानायाव मा लाइ लथर थिग खालामनांगौ बेखौ खालामजोब्बाय दन दंलायलायो थोरसि बै समनि थोरसि गुबै बे पिथलनि थोरसि थालिर लाइजौ बनाय बिबार जरा गय फाथै जरा फैसा होलायनाय माबा बिदि नुजोब्बाय आरो दै सान्थि थुलसिनि माबा दुब्रि गांसोनि माबा थुलसि बेफोर हाग्रा खानाय बे लथा दोननाय बेफोर नुजोब्बाय आरोखि आङो नुजोब्बाय माने आं नुथ'बावाखैमोन रन्जितआ नुहुरदों खोरखिजों आमाइनि फिसाला रन्जितआ नुहुरदों नोंसोरखौ माबा मोनसे खालामसिगोनलै होनदों बेयो माबा मोनसे खालामो
ओमफ्राय गावहा खोरखि नायनायखौ आं आन्दाज दं आंबो खोरखि दावराय उनाव नुहुरबाय आङो बेखौथ' बे प्रिपारेसनावथ' फिसिखि खानाय बिलोगो खानायावसो नुयो आं सानबाय आरोखि दानाथ' खुनु बिदि थांखिथ' गैया आंहा जेबो थांखि गैया फ्रेन्डशिप खालामनाय थांखि गैया ओरै आलासिया लिंहरदों आलासियानो थांदों लिंनायखाय आबौआबो बिदाय जाया आबौ सौफैबाय आफानि बिबथैखौसो बे आबौआ सौफैबाय आरो आंखौ फोरोंनो मोननाय सासे फोरोंगिरि बेबो आफानि फंबाय जिअ'ग्राफि फोरोंमोन बे प्रमद नार्जारि बेबो सौफैबाय आरो न' खाथिनि सासे आदै सौफैबाय समेस्वर होननाय बे सौफैनानै जिरायजोबनानै दं आंथ' सानबाय बेथ' बोरै जाबावगोन होनबालाय आरो साराथ' गैया आंनि साननाया बे आरोखि आबौनि सेराव जिरायो बे आबौनि सेराव जिरायहैनानै आं खावलायबाय आबौखौ बे आबौ मा आंथ' बिदिनि थाखाय साखा फारा जानानै फैयाखै दोनथ' जागोनदां होनबाय आं आरो साराबो गैया होनबाय आं बेयाव बिफाथ' जायाखै नालाय आं सार होनबाय आरो फोरोंगिरि मोनखाय साराबो गैया दोनथ' जागोन होनो बे समाव आइया खाथियाव हासिब सिबबाय थादों एसे माबा दाखोर मोननैसो दंमोन बेखौ सिबबाय थादों बे सिबबाय थानायाव आं जेला बुंदों दोनथ' जागोनदां होननायखौ आइया होनबा बुंदों नङा नोम्फाया थोनखालांदों बिसोरखौ लोगो खालाम बिसिखि खाहो होननानै बुंलांदों बिदि बुंखालांदों होनबाय आरोखि ओमफ्राय आबौआबो दाना फ्रेन्डशिपनि जि गोनांथि फ्रेन्डशिप माने बिसिगिया मानो खानाय जायो बिसिगिया जिउआव मानो थानांगौ आरो बिसिगिखौ मानो खानांगौ बेफोरनि गोनांथिखौ खोब मोजाङै बुजायखादों आरोखि माने बिसिगि खायोबा बे बिसिगिजों जिउआनो मोननैजों मोनसे जानाय बायदिसो जाखानांगौनो आरो बेबो जेबो दोनखोमानो मोना आंबो जेबो दोनखोमानो मोना बेफोरनि गोनांथिखौ खोन्थाखादों आरोखि बिसिगि जाबाय नालाय बेनो बेबायदि माबाखौ बिराद मोजाङै एसे गोलावै बुजायखादों आरोखि आबौआ दाना एरायनो हानायनि जेबो लामाखौनो दोनखायाखै आंखौ आरो बुंदेरबावखादों आरोखि जे जाय हाबाफारिनि थाखाय माने बिसिगि खानो थाखाय जायफ्रा बेखौ लाहार फाहार खालामदों थिग थाक खालामबाय बिसोर मालाय दुखु मोना होनबा आबौ होनदों आं बिसोर मालाय दुखु मोना होनबा आबौ आरो उनाव खानाय मा दा खानाय मा आरो नोङो दोनथ'नोसो थोनदों नङा होमबा दोनथ'नो थोनदोंबाथ' उनावथ' बिसिगिखौ खानायनि माने थांखियाथ' दङ ना बेखौ दिनैनो रोखा खालामखानायालाय माथो गोरोन्थि जानोबालाय खालामखादिनि आबौ जाबाय आरो दाना आदैयाबो लोगो लाबाय जाय आंखौ फोरोंदोंमोन जिअ'ग्राफि प्रमद नार्जारि बेबो लोगो लाबाय आरो आदै समेस्वर लोगो लाजोब्बाय आरोखि बिनानावफ्राबो बुंफैबाय बिसिगि खाखानांगौ आदा होननानै बुंफैबाय बिनानावफ्राबो ओमफ्राय ओमफ्राय गनायनांबाय आरोखि आंथ' रावजोंबो बिसिगि खाफेराखै बेनो फार्स्ट आरो दिनैसिमाव जोंबो बिसिगि खाखायाखै आं बेनो आरोखि आंना दानाथ' आं सानजाहा मोखां आंना लोगोआ सोनाबहा मोखां जिरायबाय जों जिरायहोबाय जायगा बानायखादों नालाय बाथौ सेरावबो जायगा बानायखादों बाथौनि सेराव बाथौनि एसे खोला जायो एसे खोलाहा जायगा दंखायो मोजांनो बावहाय बानायबाय आरोखि दानाथ' नेम बोरै खालामनांगौ आंथ' बारा मोजांबो मिथिया दालाय मालाय आबौआ गाइड खालामबाय आबौआ दैदेनबाय बिसिगि खानायनि हाबाफारिखौ 7 खेब माबा हरलायलायो आरोखि नैबे माबा थोरसिनि जे मोनसे माबा दङ गय फाथै जरा होनाय बिबार जरा होनाय फैसा होनाय बेखौ हरलायलायो आरोखि खुलुमनानै हरलायलायनाय बेखौ 7 खेब खालामहोदों 7 खेब खालामहोदों ओमफ्राय माखासे मोन्थोर रायनाय दङ आबौआनो बेखौ खालामजोबदों आरोखि दा बे बिसिगि खानाय हाबाफारिया मोजां जोबलाङो आरोखि जोबलांनानै ओंखाम थोंखाम जाबाय बिदाय लाबाय बे बिसिगि खानायावबो जे दै लुफावलायनाय नेम दंनो माथो खालामोना मनसा मा सोरजोंबो खाबाय नामा बिसिगि खाफेराखै दै लखबनाय नेमबो दंनो दा दैखौ लखबद्रायाखिसै दै सारबाय आरोखि आंखौ आरो क'क्राझाराव थांगोन होननानै मिथिबाय नालाय क'क्राझाराव थांखियाथ' जेबो गैयामोन मानो थांनो बेखौ सोङाखिसै जोंबो फोरमायनो गोनां जायाखिसै दानि क'क्राझाराव थांगोन जों सिनेमासो नायनो थांगोन आरोखि क'क्राझाराव थांनाया बहाय आलासि जाखांनानै सिनेमासो नायनायनि थांखिमोन आरोखि नायदोंबो जोङो नायनाया जायखिजाया बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबो बेयो आंनि फ्रेन्डशिप खालामनाय साना जाहैबाय 1984 नि 12 अक्ट'बर दाबो बै मायथाइनि माबाखौ जुदि सार्च खालामनानै नायोबा मोननो हागोन फ्राइडे 1984 नि 12 अक्ट'बर फ्राइडेमोन आरोखि फ्राइडे शुक्रबारमोन आंनि फ्रेन्डशिप खालामनाय साना
दा बे समावहाय आं फ्रेन्डशिप खालामनायनि उनावबो एसेबां क्ल'स नङामोन क्ल'स नङामाने आफानाव थांनाय फैनाया एसेबां जाया बा क'क्राझाराव न' दङ बा फंबाय बिनानावखौ ओरैनो आङो सानफा साननै मालाबा फैबा रादाब लायो बिसोर बोरै फरायदों फरायाखै बेखौ आं रादाब लायो खिन्थु बिदि जे आंगो जाहैथारगोन न'खरनि सासे जाहैथारगोन बे मिजिंबो गैया आरो बिदि जानांगोन बेबो साननाय गैयामोन नाथायबा मा जाफैबाय मोनसे समाव आङो जेला पिइउ फाइनालनि थाखाय प्रिपारेसन जानांगौ आङो टेस्ट आनजाद होबाय पिइउखौ टेस्टआ आंना रिजाल्टआ पास जागोनखौ आं मिथिगौ दा रांखावरिया बे समाव दैबानाजोंथ' गैखाला नालाय ओजोंहाय आङो फाइनाल फर्म फिल आप खालामनो रां गैया मा खालामो दा लजिंआथ' माबा लांखौ नागारखादों आं लजिं नागारखानांबाय आंना लोगो दनेल बिथाङाबो न'आव लजिं नागारनांबाय आंबो लजिं नागारनांबाय जानो गैया लजिंआव थानो थाखाय रां नांगोन ना माइरं बायनांगोन मैगं बायनांगोन नोंथ' जानो थाखायथ' नांगोन ना बे गैयिनि थाखायनो आं गोदाव सोराव लेखा लानानै ओंखायनो थाबायदिंलाबायनाया बे आरोखि खिन्थु गोसोआ बायबायमोन आंना जेबो जानाय नंला आंनि जिउनि थांखिया फैमालखासै बे मोनसे साननाया आंनावबो फैयाखै फैबायमोन आरोखि दा बे समावनो बे बिसिगि खानाय आरो बिसिगि खानायनि उनावनिफ्राय बर'गाव दख'राव बर' फरायसा आफादजों बे माने मावथिफोर बिदाफोर लोगो मोननाया बेवहाय आं खाबु मोनदों आफानि न'आव सम थानानै कनफारेन्सआवबो आं लोगो लाहांबाय बर' दख'राव बर' फरायसा आफादनि जेला जथुम्मा जायो बेखौ आं थांहांबाय लोगोफ्रानो लाङो नालाय सहैबाय आरोखि आङो एसे एनै मोनथिनो हमबाय सोमावसारनायनि जे मोनसे बारहावा गोनांथि बेफोर खर'आव एसे हाबहांबोनाया बेनिफ्रायनो जागायदों आरोखि बेनिफ्राय जागायदों ओमफ्राय आं जेब्ला पिइउ फाइनालनि थाखाय प्रिपारेसन जानो गोनांनि सिगां टेस्ट एग्जाम जायो टेस्टखौ आं पास जागोन खिन्थु रिजाल्ट लायनोबो फैसा गैला दाना क'क्राझाराव आफानि न'आव आं दंफैयो टाउननि न'आव दा रिजाल्ट लायनोबो फैसा गैया दा रिजाल्टआ ओंखारबाय मिथिगौ बे समाव मबाइल गैया मबाइलजोंबो रायज्लायहरदो पिसिअ दं बाहायबो फैसा होनांगौ फैसा होनानैसो रायज्लायनांगौ दा थाङै थुयै सानसेखालि बे जाय समावनाखि 85नि बाथ्रा बियो 85नि बाथ्रा आङो होमबा टेस्ट एग्जामा जोबनानै टेस्टनि रिजाल्ट ओंखारबाय बेखौ नायनो थाखाय आंहा फैसा गैया दा फैसा गैयैखौ आङो बिनानावनो बुंनाय जादों साहा लोंबायमोन जों सानसेखालि बावहाय आंना रिजाल्ट ओंखारबायमोन टेस्टनि आं रिजाल्ट नायगौमोन बेखौ आङो थोंजों बुंफ्लांदों आरोखि रिजाल्टआ ओंखारबाय रिजाल्ट नायगौ माथो नायाखै आदा जाबाय आं रिजाल्ट नायनांगौआथ' जादों होनबाय आं फैसा गैयाबा माजों थांनानै रिजाल्ट नायनांगौ जाखो होनबाय आं ओमफ्राय बे बोरैबा जाबाय आरोखि आंनि जि जेंनाफोरखौ बुंदों एसे बोरैबा माबायाव नांथावथाव जायो आरोखि आंखालखौ बुंना लानाया एसे दुखु होनाय बायदिबो जायो माने आं जेला फैसा गैयिनि बाथ्रा बुङो बेखौनो माथो सिरि थानांगौ जोंहा जेबो बुङालासिनो बिदि आरोखि गावसिनाव एसे एनै हिनजावसा मानसिनाव फैसा थायो बिसोरो माबा माबि बायनो थाखाय हयथ' देलायनायनि मानिबा फैसा हयथ' बिसोर जमा खालामनानै दोनो आरोखि थायो बिसोरनाव फैसा एसे दाना बै समनि आंनि 1985नि बाथ्रा बे समनि भेलु बेसेन आंनो 20 रां होफैदों बास भाराया बे समाव 1 रांबो नंजोबा थांलाय फैलाय आंनो थांगोन बे माने 2 रां एसे बिदिनो आरोखि 85आव रांनि भेलुआ अमा बेदरा केजिसेयाव 20 रांबो नङामोनथ' जों बे समाव माइरंफ्राबो मैगंफ्राबो बेसेन खमजोब आरोखि खिन्थु बे समाव बे रांखौनो मोननोथ' बिराद गोब्राब बे रांखौनो मोननांगौआ माने बायबाबो खम फानबाबो खम भेलुआ खिन्थु बेनो बे दिनैनि बुरजाजों बै समनि एसेजों दिनै बेनो बे आरोखि बुंनो थांबा भेलुएसनखौ रिजायनानै नायोबा दा उनावहाय फैसाखौ आंनो गथायबाय बिनानावा लाबायन' नार्जारि बे बिनानावा आंनो फैसा गथायबाय फैसा मोननायजों आंबो नायनो गोसो नालाय रिजाल्ट अखानायै थांबाय फुङाव थांनानै रिजाल्ट नायबाय वालाव हें जानानै दङ नटिस बर्डआव नायबाय आंना रिजाल्टआ थिगानो दं माने रिजाल्ट पास जाबाय दा पास जानायखौ नुनानै आरो गोसोआ दुखु मोनफिननोसो गोनां जाबाय दानाथ' पास जाबाय माजों आं फर्म फिल आप खालामनांगौ फाइनालनि थाखाय बे मोनसे जिंगा दाना जायखि जाया लोगो सासेनि लजिङाव थानानै लोगोखौ लानानै नायफैदों बे लोगोना रिजाल्टआ गाज्रि सिबाय दुखु अब्लाबो सङै खावै जाय हरदों आंखौ सनाराम माने ब्रह्म होननाय आरोखि बेयो दा बिथाङाबो साख्रि मावबाय सनाराम होननाय
लोगो फैबाय आंबो लोगो जेनेबा आंना मोजां जाबाय फुङै खावै अब्लाबो जाहरबाय आंखौ जाखांनानै आं फैफिनबाय बेलासि सफैनानै जेलानाखि रिजाल्टनि बाथ्रा साहा लोंनाय सम जाबाय बेलासिबाय रायलायबाय 3 बाजिसो सम बे समावहाय आं सफैफिनदों रिजाल्ट नायनानै बङाइगावनिफ्राय क'क्राझाराव आरोखि रिजाल्टनि बाथ्रा सोंनायाव खोन्थाबाय आं मोजां रिजाल्टआ माथो खालामबावनो मोजांबाबो न'आव थांनांसिगोन आं थफ्ला थफ्लि लानानै होनबाय आरोखि आं आरो आंनि जेंनाखौ जेला गोथों बुंनाय जायो बिनानावनाव दुखु होनाय जायो बिनानावखौ दुखु होनाय जायो लाबाय नुखौ आरोखि ओमफ्राय बेथ' मोखां सोम जाबाय ओमफ्राय मा सानखो बेबा मोखां सोम जानानै गावनि खथायाव थांबाय गाव थाग्रायाव गावसोर थाग्रायाथ' आलादा जों थाग्राया आलादा फंबाया आंजों थायो फंबाय थाग्रायाव आं थायो आरोखि डिम्बिस्वर नार्जारि होननाय दाना फंबायखौ लिंहरबाय बिनानावा लेंहरनानै मा रायलायखो फंबायखौ न'आव थिनहरबाय आंथ' जेबो मिन्थिथ'वा बेलासि जाबाय नालाय खरस लायनो थिनहरदों आं सानबाय खरस लायदों हाथाय बाजार खालामनांगौ दा मोनानि जानांगोन ना नाफोर लायनांगोन माबा मोनसे मैगं लायनांगोन आं बिदिसो सानदों आरो माबा थिनहरबाय खरस लायनो बिदि खरस लायनो थाङाखै बियो बिनानाव थिनहरदों आलादा मोनसे थांखियाव थांबाय फंबाय थांनानै साइकेल गंसे दंमोन साइकेल सालायलांबाय आफानो खोन्थाहैबाय खोन्थानाया थोंजोंनो बेखौ खोन्थादों जानांगौ बियो आदा उमुक दंफैयो माने आंखौ बुंदों टेस्टनि रिजाल्टआ मोजां जाबायनो फरिखा होनो नागिराखै फरिखा होलानो न'आवसो थांसै जाहैबाय न'आवसो थांनो नागिरबाय थफ्ला थफ्लि लानानै थांनो नागिरबाय बे रादाबखौ हैबाय आरोखि बेखौ आफाया खोनानानै मा सानखो बेबो आंथ' बुंनो रोंला मोजांखौनो सानगोन फिसाज्लाजों लोगो जाहैबाय जेखौनो फिसाज्ला आंबो दा आंखौ लेंहरनायाव थांनो गोनां जाबाय आङो खिन्थु थोंगोथों थांनायावबो डिसिसन लानो सानहाबनांदों आङो कलेजखौ मोजाङै क्लास खालामनो मोनाखै आं लजिं नागारनानै गिदिं आङो टेस्ट फरिखा होनांदों गिदिं मालाबा आब'नाव थादों मालाबा आयनाव थादों मालाबा लोगोफोरनाव थादों बेबायदि गिदिंनानै आङो टेस्ट एग्जामखौ होनांदोंमोन आंहा एसे कनफिडेन्ट गैया आरो मोजां पास खालामथारनांगौआ एसे जारला जागोन नामा मोजां पास खालामथारनांगौआ जारला जागोन मानोना आङो क्लास खालामनो मोनाखै कलेजाव क्लास नागारनानै आं गिदिंनांदों दा बिदि बाथ्राफोरखौ साननायनि गेजेरजों आफाया लिंहरदों जेराव आफायाथ' आंखौ फाइनालनि थाखाय फर्म फिल आप खालामहोसिगोन अननाय होसिगोन बे अननायखौ लानानै आं मा खालामनो हागोन रिजाल्टआ आंना मोजां जागोन ना जाया बेफोर बायदिसिना सोंनाय आंनाव डिसिसन लानो हाख'वा दा थांनो थाङा हरसे उन्दुनो हायाखै आं ओइदिनखालि आरो आफानि अननाय लायोबा आफानि मान सन्माननिबो खोथा आंनिबो बाथ्रा थाबाय पास खालामथारनांगोन मोजां खालामनांगोन बे साननाया आंखौ दिदोमथि गैयै खालामबाय आरोखि माने खायसे खालामनो हमबाय दा आङो फुंसिमावबो थांनो होननानै साननो हाथ'वाखैमोन आरोखि अखानायै फुं जाबाय आङो मोखां थोखां सुबाय जिरायबाय साहा लोंबाय साहा लोंनाय समाव बिनानावा बुंबावबाय आफा लिंहरदों नोङो थाङा नामा आदा जाबाय बे फंबाया जेला थांनानै बुंफैयो फंबायनि थांनानै फैफिननायनि बाथ्रायाबो आङो एसे रायदों फंबायखौ रायनाया आंखौ मा एरना होबोदों नों होननानै आं रायदों आफानो मा एरना होबोदों नोङो आंखौ लेंहरलायनाय होननानै आं रायदों नोंलाय मानोथो फरिखा हो होननांगौ होननानै बे आंखौ सादा सिदा मानसि बियो थोंजों बुङो आरोखि डिम्बिस्वर बेयो नोंलाय माथो फरिखा हो होनांगौनो बे ओमफ्राय बुजिनोथ' बाखि थायाखिसै होमबा आफाया लिंहरदोंबा आंखौ फरिखा होगोन बे रोखा जाबाय आरोखि दा बे रोखा जानाय उनावहाय थांनांगौ आं डिसिसन लानो अखानायै फुंसिमा हायाखैमोन दा बावहाय अखानायै फुङाव साहा लोंनायाव बिनानावा आरो बुंबावबाय बे बुंनायाव आङो सानहाबबाय जि जायो थांनोसै आं होननानै आं थांदों आरोखि थांनानै थोंजों आं आइजों आफाजोंबो नुजायाखै नुबाय आंखौ नुनाया आंनि लोगोआ जाय खथ' थायोमोन हाबनानै थायो बे दाना सिरि जेबो गैया उनावहाय ओंखाम जाखाना आफाया गाव थाग्रा खथायाव फैबाय आइयाबो फैबाय गय जायो आफाया गय जाबाय गावसोर गय जालायलायबाय ओमफ्राय आंनि लोगोआ आफा थानाय रुमनि बारा गोजान जाया न'आ एल साइजमोन बे एल साइज जानायनि नैबे माबायावनो आफामोन थाग्रानि खाथियावनो आरोखि गिदिं खनना बे एल साइज बावनो आंनि लोगो थायोमोन बावहायनो आं दंहैयो आरोखि दाना ओंखाम जाखांनानै लेंहरदों आरोखि आफाया आंखौ गावसोर गय
जानाय समावहाय जिरायलायनाय समाव आंखौ लिंहरबाय बिनिसो फैनो आफा बहाय फै जाहरबाय बहाय जिरायफै जाहरबाय दानाथ' आं बुजिबाय मा बुंनो मा मानो बेयाव मा सोङो मा बुङो आं खोब बोरैबा बोरैबि मोननो हमबाय आरोखि अब्लाबो आं थांबाय दद्र' थांनानै आफाया गावनि खाथियाव फज'बाय फज'नानै सल' खोन्थायो खिन्थु आंहाबो गैजा रोङिनि मोनसे माबाजों थांनाय नालाय हालोदजों गोसो बायदों बेखौ सानखादों जानांगौ गोसो बायदों गोसोआव बोलो मोनाखै हयथ' बेखौ मोनदांदों जानांगौ ओंखायनो गावनि उन्दै समनि जारिमिनखौ आंनो खोन्थादों गावसोरबो दाहार दुहार बुद्रुनानै दाहार दुहार लानानै रायजो जाबोनांनाय फरायबोनांनाय बेफोर सल'खौ आंनो खोन्थादों मोगथां सल' आइयाबो गुबुनाव रुवाथि थानांगौमोन बेखौबो खोन्थादों रुवाथि थायोमोन गासिबो जारिमिनखौ आंनो खोन्थादों माने 30 मिनिटसोनि बारा बेनि उनावहाय गुबै बाथ्रायाव फैदों जे मिनिस्टार आफा नोंथ' टेस्टआथ' नोंनाथ' रिजाल्टआ मोजां जाबाय नोंनि बाथ्राखौ आं गासिबो मिथिबाय मैया नोंगैया फैदोंमोन दिम्बिसरा बे खोन्थाफैदों नोङो फरिखाखौ होनांगोन जिंगासिनाङा नों मानो गोसो बायदों फालाय नोंबोथ' आंनिनो फिसा फरिखा नों होनांगौ नों जेबो सिन्था खालामनाङा आं दङ गाबोन थांदो नोङो फर्म फिलाप खालामहैदो आरो फरिखा होनांगौ फरिखानि थाखाय दान मोनथाम प्रिपारेसननि थाखाय सम मोनबावो सम मोनो दा बे आफाया बे माबाखौहाय सानखानानै दोनखादोंमोन सानदोंमोन फर्म फिलापनि थाखाय रां हरबाय थाहैनानै सोलिनो थाखाय रां हरबाय बै समाव बारा बुरजा रां नङा खिन्थु बेनो थोजासे फर्म फिलापआ आंना दाथ' बेसेबांथाय फर्म फिलापआ कलेजाव दाथ' बिराद बुरजा बुरजा ना बे समाव 400 एसे बारामोन आंना फर्म फिलापआ ओमफ्राय थाहैबाय फरायबाय एसे मोजां मोजोमनानै फरायनो गोनां जाबाय खिन्थु आङो डिभिजन लानो हायाखिसै मोजां डिभिजन लानो हायाखिसै 3rd डिभिजन पास जानांबाय आं 3rd डिभिजन पास जाबाय मानोना कलेज फरायनायानो खोब जेंनानि गेजेरजों फरायखानांदों थेवबो पास जाबाय आरो जोंनि समावहाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्दाराव जेसेबां कलेज दं पार्सेन्टेजआ 18%ल' पास जाखादों 18 आउट अफ 100 बावहाय सानसेखालि जेला रिजाल्ट ओंखारो बे रिजाल्ट लानाय समाव जोंनि प्रिन्सिपाल सुभाष चन्द्र चक्रवर्ती बे प्रिन्सिपाल सारा आंनाव जेला सोंदों नोंना रिजाल्टआ बोरै जाखो रिजाल्ट नायखालि आरोखि प्रिन्सिपाल सारा सोंदोंमोन आंनाव नोंना रिजाल्टआ बोरै जाखो आं ओमफ्राय सार आंथ' 3rd डिभिजन पास जाबाय होनदों आरे बाबा 18%आव पास जाबाय नोङो 100आव 18 माने 100 सायाव 19 साल' पास जानाय बे ओंखायनो सारा बुंदोंमोन प्रिन्सिपाला आरे बाबा 18%आव नों पास जानाय बे माने गोरलै बाथ्रा नङा नों जेबो साननो नाङा नों मोजां माने मोजां मोनसे माबाखौ जे नोङो रिजाल्टखौ जे बानायनो हाबाय बेनो बिराद थोजासे आरो नोङो माने मोजाङै फरायनो हागोन आंहा फोथायनाय दं बेखौ बुंबाय आरोखि बे मोजां मोनबाय सारा मोजां बुंदों 3rd डिभिजन पास जादोंबाबो बे मोजां बाथ्राखौ बुंबाय आरोखि दा जोङो रिजाल्ट नायखांनायनि उनाव आङो फर्म फिलाप जि खालामबावनांगौ बेबो आरो मोनसे जेंना बेनिफ्रायनो आफानि अननाय लानानैनो नै आङो एबसु आन्दलननि जि मोनसे माबानाय जागायजेननायनि जि मोनसे दख'रा बर' फरायसाफोराव थानाय खामानि मावनाय बे गासिबो आफानि न'आवनो थानानै आरो आं जेला एबसु लिडारशिप लायो लिडारशिप माने बे लिडारशिप लायाखैबाबो जोंनि जिल्लानि फ्राय दैदेनगिरि आदा सुकुर चन्द्र मोसाहारिनिफ्राय हमनानै जोंनि जिल्लानि दैदेनगिरियाव फ्राय सोमावसारनाय दैदेनगिरिफ्रा बिजेन बसुमतारीमोन बा जोंना प्रबिन नार्जारी फंबायमोन बिसोरबो आफानि न'आवनो थाहैनो मोन्दों क'क्राझारावहाय आरो बिएलटिनि समावबो बिएलटिनि दैदेनगिरिफोर जोङो गासैबो आफानि न'आवनो थानानै जोङो खामानि मावबोदों आफाया जायगा होदों एबसुआव थानाय समाव खामानि जायगा होदों आरो बिएलटिआव थानाय समाव गिलु बालु बे थासारिनि समावबो जायगा होदों ओंखायनो आफानि बे कन्ट्रिबिउसना बा जोंखौ सहाय खालामनाया बा आंखौ सहाय खालामनाया बा दिनैसिम बे स्टेजसिम आं सफैनाया आफा नङामोनब्ला आं हायामोन ओंखायनो जिउनि दिंग्राय बिन्दोआ बेनिफ्राय आङो फैदों होननानै बुङोबा बेयो बांद्राय बुंनाय जाया बे सैथो बाथ्रा आरोखि गोजोननाय थाबाय जिहेथु नोंथाङा नोंथांनि जिहेथु जिउनि थांखिनिफ्राय हारिखौ सिबिनायनि जिहेतु दिंग्राय बिन्दोनि सोमोन्दै फोरमायनायनि थाखाय जिहेतु जोङो मिथिदों
जिहेतु नोंथाङा गोबां सोमावसारनायनि गेजेरजों जिहेतु दानि नैबे बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बिकेडब्लिउसिखौ मोनबाय इयुन समाव बे बिकेडब्लिउसिनि नोंथाङा जिहेतु गाहाय मावफुं सोद्रोमा महरै लाइमोनफोरखौ लानानै मा थांखि आरो नोजोर बेखौ फोरमायना खावलाय बेयो सोंनायनि जि फिननाय ओरैनो जोङो बिटिसिनि बायह्रायाव जि मोनसे गाव हायुङारि खुंथाइ मोनदों बिनि सिगांथ' जोङो आलादा हादोरसो नागिरदोंमोन आलादा हादोर बड'लेण्डआसो जोंनि थांखिमोन दा बेखौ जोङो मोनाखिसै बाहाय गोबां बाथ्रा थाबाय मालाबा रायज्लायजागोन आं एसे गुसुङैनो बुंनानै फोजोबनो मिटिं आवगायनो सानदों ओरैनो जोङो नंगौ दहाय बुंनाय बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि गेजेरजों आरो बिएलटिनि सोमावसारनायनि गेजेरजों आरो एनडिएफबि जोङो गासै मोनथाम एकर्ड खालामबाय दिनैसिम मोनथाम गोरोबथा खालामबाय गिबि गोरोबथायाव आं मुंसाइ होआखै जाय बे गोरोबथाखौ बिएसि होनोमोन बेयो भारत संबिजितनि गनायथि गैजायामोन ओंखायनो बेजों जेबो जाया होननानै बिएलटिनि जोनोम जादों आरो बिएलटिआ सोमावसारदों एबसुनि थांखिखौ जाफुंहोनो होननानै एबसुआथ' मोनथाममोन नालाय डिमान्डआ राजखान्थि डिमान्डआ एबसुआ मोनथाम नाम्बार 1 डिमान्डआ संकसनिफ्राय सदियासिम बर'फोरनो बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव आलादा रायजो बड'लेण्ड बे से नं दाबि नैथि दाबिया बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा थानाय सेरफाङाव बर' नङाबा ट्राइबेलफोरनो मोनसे नीलाचल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सोरजिनाय बे नैथि दाबि थामथि एबसुनि दाबियानोमोन कार्बि आंलंनि बर'फोरखौहाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल होननानै गनायथि मोनहोनाय बे मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोरा सोमावसारदोंमोन बावहाय गोबांथ' सोमावसारनायजों मा जायो मा जाया बेखौथ' जों मोनथिसै बे सोमावसारनायनि जारिमिन ट्रेजिक जारिमिन बर'नि जारिमिना दुखुनांथाव जारिमिन बे जारिमिना जोंखौ दिनैबो गोसोखांहोयो गोबां बर'फ्रा जिउ बावलांनांदों गावजों गावबो बुथार सुथार जादों हारसा बर'जों खेबनै दांगा हांगामा जालांदों गफुर लखिमपुरावहाय गोबां बर'फ्रा जिउ बावनांदों बर'फ्रा गावबा गाव जायगाखौ गारनानै अरुणाचल हाजोआव आबर हाजोआव जो आश्रय लाहैनो गोनां जानाय आरो दरं खैराबारि मोदैबारि बरपेटा नलबारियाव जालांनाय जाथायफोर बङाइगावआव आमटेका खैला मैला बिदिनो बहानो क'क्राझार बिसमुरि गसाइगाव कसुगाव बेफोराव जालांनाय जाथायफोर गिलु बालु मोनसे बे समाव बर'खौ नाख्रेबथारनो फोजोबस्रांथारनो होननानै आसाम सरकारनि जि मोनसे जोंनि सायाव पुलिस मिलिटारिखौ बाहायनाय बियो गिख्रंथाव आरो गोजांस्रिउ मोनखांहोयो गोबां बर' आइजोआनोथ' जिनाहारि खालामजादों गोबां बर'आनोथ' गावथारजादों जिउ बावलांनांदों दा बेफोर ट्रेजिक जारिमिन बेनि गेजेरजों बर'फ्रा मोनथाम एकर्ड खालामबाय नंगौ मोनसे बिएसि एकर्डमोन बेखौ 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरियाव खालामदों आरो मोनसेखौ बिटिसि एकर्ड होनो बिएलटिजों जादों बे एकर्डआ बावहाय आंबो मुंसाइ होनो मोनदों बिएलटिनि सासे अर्गानाइजिं सेक्रेटारि हिसाबै बेयो मोनसे भारत संबिजितनि एमेन्डेड 6 सिडुलनि गेजेरजों जानाय कनस्टिटिउसननि मोनसे बेहा गनायथि दंमोन भारत संबिजितनि गनायथि दंमोन बे एकर्डखौ खालामनाय जादों आरो नै दाखालि थांनाय 2020 मायथाइ बिटिसि एकर्डआ 2003 नि 10 फेब्रुआरि बावहाय बिटिसि एकर्डखौ खालामदों बिएलटिआ भारत सरकार आरो आसाम सरकार दाख्लैनि एकर्डआ 2020 बिनि 27 जानुवारि बाहाय खालामदों फेब्रुआरियाव मासो फैदों जायखिया जानुवारियानोमोन बावनो खालामदों जायखिजाया बे थामथि बर' गोजोन गोरोबथाया गासै बुंनो थाङोब्ला एबसुआनो बावहाय फ्रन्ट लाइनाव थानानै खालामनाय जादों एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद दा बे एकर्डखौ खालामनायनि गेजेरजों जोंनाबो बर' कालचारेल अट'नमास काउन्सिला आगोलाव मोननो गोनां मोनबाबो बेखौ बर'नि थामथि गोजोन गोरोबथाजों सरजाबफानानै बर' एस ए हल दाजाबफानानै खालामनाय बा सोरजिनाय जाफैबाय आरोखि बर' कसारि गाव हायुङारि खुंथाइ बेखौ जोङो मोनफैबाय दा बावहाय बेखौ मोनफैनायाबो गोबां जारिमिन थाबाय बेफोरखौ बुंनांगौआ बिराद गोलाव जायो आं गोलावआनो बुंबाय माखासे खुथिनाथि बुंनांगौ दा आरो बिराद लावबावगोन जोबनायानो नङा जायखिया बेखौ मोननायनि उनावहाय दिनै सामलायनाया मोनसे जोंनि थाखाय चेलेन्जिं जादों
मोनबाय नंगौ। दा डिमान्ड खालामनाय दाबिनाया गिदिर बाथ्रा नङा बुंनो थाङोबा। आरो जोङो डिमान्डबो खालामबाय, डिमान्ड खालामबो रोंबाय, जों आदायबो खालामबाय, सरकारनिफ्राय मोनबायबो। दा सामलायनाया बिराद मोनसे चेलेन्जिं खामानि सामलायनाया। दिनै मोननायनि उनावहाय बेखौ सामलायनोनो, बे फिसा काउन्सिलखौ सामलायनो थाखायनो जोंनि मानसि मोनाखै, मालाय गुबुन हारिखौ लानानै सामलायनांबाय। प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गुबुन हारि, अफिसियेलफ्रा गुबुन हारिजों, जोंनि मानसि मोननो नागिराखै। बे क्राइसिसआबो जोंखौ जिंगा सिहोयो। दा बे क्राइसिसखौ सुफुंनांगौआ, बे आंखालखौ सुफुंनांगौआ जोंनि बिबान। जोंनि गेजेरनिफ्रायनो मोजां फरायनायनि गेजेरजों अफिसार ओंखाराब्ला, गोबां दिगावनो टेकनिकेल लाइनफ्रावबो मानसि ओंखाराबा, जों मालायजोंसो राननानै सोलिबाय थानांगोन। बे मोनसे जोंनि थाखाय चेलेन्जिं, मोनसे गिदिरथार जेंना। आरो बे जेंनाजों जों दा मोगा मोगि जानांदों। बे जेंनाखौ जोङो बारग'नोब्ला, अभारकाम जानांगौबा जोंहा जुजिनांगौ दं। जों जुजिबावनांगोन। मोनबाय होननानै बेनो थोजासे नङा। मोननानै बे मोननायखौ जोंनि रायजो राजानो जोङो मोजाङै अनसुंथाइफोरखौ मोनहोनांगौबा, जोंनि गेजेरजों मोनहोनांगौबा, जों आरो जुजिलांबावनांगोन। दाथ' जों लुबैनाय बायदि जों मावनो हायाखै। सरकाराबो जों लुबैनाय बायदि जोंनो रांखावरि होनो नागिरा। ओंखायनो बावहाय गोबां बाथ्रा हाबनानै थायो।